गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै बरायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। सिगां बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो क'क्राझार सोरखारि हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पज स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोबोद समायना रमायना हाबाफारिनि गेजेरजों बानजायदों बैसागु बरायनाय फोरबो। हाबाफारियाव बैसोगोरासिन सुबुंफोरखौ मान बावनाय, गोखा गोखै जानाय, बैसागु मोसानाय बादायलायनाय आरो उदां बैसागु रंजानाय बायदि हाबाफारि लानाय जायो। हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन दख'रानि बिबानगिरिफोर, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, MLA लरेन्स इस्लारि, MCLA रेवरेवा नार्जिनारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। हाबाफारियावनो दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गुबुन गुबुन गौथुमफोरनि सोद्रोमाफोराबो बाहागो लायो। पत्थर बावली
Mai mazang seklai ni baisagua Mai si mazang rongsali baisagua Dinai thabau gaban thabau ayo baisagu songanen hai Dinai thabau gaban thabau ayo rongsali baisagua Baisago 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 Rongsa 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 Dur lai tha bai nai du budru dok na gan nai dur lai tha bai nai kau tang mau kha per mohor ni nangang ni ziu ni pa me di ba du budru dok na gan nai dur lai tha bai nai kau dan oka permohor nani nangang ni ziu ni pame biba om pato ake pep pato om pato ake pep pato kesengkau lerbang